अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दिनैनि बे मोनसे गोदान ब्लग भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दंमोन बा जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दंमोन आरोखि ना, आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दंमोन, नोंथांमोन बयनिसिमबो गिबिसिनथारावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बे समाव जासिहरबाय। आङो नोंथांमोननिसिम गोबावथारसिमोन भिडिअ लाबोयैया, थ' दिनैनि बे फिसा ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा मानो आङो भिडिअ लाबोनो हायाखै बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय आरोखि। थ' बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। अनजाग्रा आंखौ मोजां मोनग्रा बा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आङो बिराद उसुबिदायाव दंमोन, माब्लाबा देहानि उसुबिदायाव गोग्लैनानै दंमोन आरो बेराफारसे जे आंनि भिडिअ खालामग्रा आंथ' मबाइल फनजों खालामोमोन, बे आंनि फना मेम'रि फुल जानानै आरो गोबांथार भिडिअफोर डिलिट खालामब्लाबो फुल जायो ना, बिदि बायदि बायदि जानानै नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनो हायाखै आरोखि। थ' जोबनायाव आङो मा सानबाय आरोखि ना, बाय हुक एन्ड बाय क्रुक होननाय मोनसे इंराजियाव मोनसे सोदोब बा सेन्टेन्स दंना, बे बाथ्राखौनो आंबो दिनै सानबाय आरोखि। बाय हुक एन्ड बाय क्रुक, जेरैखि जाया आङो गंसे मबाइल गोदान लाफिनथारनांगोन होननानै। थ' बे समावहाय आङो इसोरनि गेदेर अननाय हेफाजाबजों माने सामसुं लेटेस्ट मडेल आरोखि, सामसुं गेलाक्सि A55 बेखौनो दाम खमावब्लाबो बायबाय आरो बे मबाइलजोंनो ना, बे फनजोंनो बा एन्ड्रइडजोंनो नोंथांमोननिसिम दिनैनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ आङो लानानै फैबाय आरोखि। थ' आसा खालामो आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम आरोबाव इसोरा आंनो सुजुग सुबिदा होबावबाय नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय गाहाम बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय, आरो बेजों लोगोसे आरो बेल' नङा, गोबांथार बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे सुजुग सुबिदाखौ बे इसोरा आंनो होबावबाय। बेनिखायनो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरोखि आङो। आरो जोबथारनायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा आंखौ मोजां मोनग्राफोर, आंनि बे JNO अफिसियेलावहाय नोंथांमोन बयखौबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नियाव आङो गोसोखाङो, आंनि आर'जआव आङो गोसोखाङो आरो आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनि अननायजों बयबो गाहामैनो दं, मोजाङैनो दं होननानै। जायफ्रा आंनि साबस्क्राइबार्स बा भिउवार्सफोर दङ, जानो हागौ सोरबा सोरबा नोंथांमोना दुखुआव दङ, सैनांनाय लोमजानाय बायदि बोरोन समस्या बायदि रोखोमाव दं जानो हागौ, नाथाय बेखौनो फोरबोनियाव बरसा खालामदों, मिजिंथिदों जों जेखि समस्यायाव थाया मानो मा देरहानाया सानसेब्लाबो जोंनियाव फैगोन आरो नोंथांमोननि जिबनाव देरहानाया बा समस्याखौ फेजेननो हानाया सम जानायजों लोगोसे बियो फैगोन। नोंथांमोना बेखौ धैर्य खालामनानै जोङो बेखौ नेनो नांगोन आरो धैर्यनि फिथाइखौ जों उनाव मोनथारगोन आरो बे धैर्यनि गेजेरजों जोंनि जेखि समस्या जाया मानो जों बेखौ फेजेननो हागोन। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय। आंनि जे एन्ड्रइड फन, जे फनजों आङो भिडिअ खालामो, बियो गोबांथार उसुबिदायाव गोग्लैनानै दंमोन आरो गोदान मबाइलबो लानो हाया जादोंमोन, नाथाय दायो आङो लानाय जाबाय। ओमफ्राय दा बेजोंनो आङो दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ दिनै नोंथांमोननिसिम लानानै फैबाय आरो बेखौनो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामबाय। थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आसा खालामो फैगोन समावहाय नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राजों लोगो मोनबाय थानो हासिगोन। गोजोन्थों, बाय।